रौता गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बेनि जोंनि रौतानि माखासे मेलेमजिबि सानसुमै बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों आरो गोबां बावहाय रौतानि माखासे समाज सिबियारि बिथांमोना बाहागो लादों आरो लोगोसे गोबां फरायसा फरायसुलिफोर बावहाय दङ। जों बयबो मिथिगौ जे दिनैनिफ्राय फ्राय 63 बोसोरनि सिगां आसाम सरकारा बर'फोरनि लुबैनाय बायदि बर'फोरनि हास्थायनाय बायदि बर' बिजोंखौ बिथांमोना दिनैनि सानाव एबा 1963 मायथाइनि 18 मेयाव बिथांमोना बर'फ्रा फरायनो हागोन होननानै जोंनो बिथांमोना गावसोरनिफ्राय गनायथि होदों। दा फैयै फैयै जोङो फ्राय 63 बोसोरावनो आगान होबाय। 63 बोसोराव आगान होनायनि गेजेरजों जों गोबां जौगाबायबो। बर' थुनलाइ आफाद दानाया जाबाय हमना ला 75 बोसोर आगान होनोसै जोङो फैगोन 10 नभेम्बराव आरो बर' बिजोंनि जेनोखि गनायथि मोननाय बियो 63 बोसोर जाबाय। दा बे समाव जोङो थाखो सेनिफ्राय गेजेराव जोङो गेजेर फरायसालियावबो गनायथि मोनबाय आरो लोगोसे सेकेन्डारि स्टेजावबो गनायथि मोनबाय। जों दिनै जौमा फरायसालियावबो जों दिनै गनायथि मोनबाय आरो लोगोसे बर' बिफान महरै दिनै मुलुगसोलोंसालियावबो फोरोंजाबाय। दा बिनि उनाव आरोबाव जोङो बर' हारिनि जेनोखि राव आरो थुनलाइ बेखौ नायोबा जोंनि भारत संबिजिरनि 80 फारिलाइजों गनायजानाय मोनसे राव जाहैबाय। जोंहा दिनै साहित्य एकाडेमि जों बान्था मोननो हायो। बुंनो थाङोब्ला जों गासै बिथिङाव गोबां जौगाबाय। नाथाय आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे जोंनि बिजोंनि जेनोखि हालोद बे हालोदा जोबोद गाज्रि मोनसे बिथाथियाव दं। मोनसे बिदिन्थि आं होनो लुबैदों। नैबे जयभद्र हागजियार गोजौ फरायसालियाव जाय फरायसालिखौ जोंहा मानिजाथाव मुंख्लं बिहुराम बर' सारा गायसनलांदों। एसे आगोलाव जोंहा बिनि गाहाय फोरोंगिरि बिथाङा बुंदों जे आगोलाव बेवहाय 1000 फरायसा दंमोन, दिनै बेवहाय 300बो फरायसा गैला। बेयो जोंनि थाखाय बिराद गिदिर चेलेन्ज। बर' बिजोंनि फरायसालिफ्रा बेल' नङा, माने गाहायै आङो उदालगुरि मानसि हिसाबै आं दिनै बुंगोन जे उदालगुरियाव माने बर' बिजोंखौ लाखिनाया दिनै बिराद गिदिर चेलेन्ज जानानै फैदों। दिनैनि दिनाव जुदि बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा जुदि हगारना होयोबा गाबोननो सरकारा फ्राय माने 50% बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सरजाबजोबनानै एखेबारे एसेल' फरायसालि थानाय खालामनो हागौ। बे जोंनि थाखाय मोजां नङा। बियो मोननै जाहोनाव जादों जे बर' रायजो राजानि गोसोआव बर' बिजोंनि फारसे मानो खाबसारा गोसो फैदों बेखौ जोंबो बारा हमनो हायाखै। फारसेथिं जाहैबाय जे सरकारनि जि माखासे खामानि मावनाय दामानि मावनाय बा पलिसि, बे पलिसिफ्राबो मालाबा समाव जोंनि बिजोंनि जौगानायाव हेंथा लाबोयो होननानै आं दिनै बुंनो लुबैदों। आरो बिनिखायनो जोङो सम सम सरकारखौ गोसोखांहोनो गोनां जायो। जाय बाथ्राखौ जों आसलथे गोसोखांहोनो गोनां जाया। सरकारा बबे फरायसालियाव फोरोंगिरि दं गैया बेखौ बिथांमोना रेकर्ड थाखाजोबो। बबे फरायसालियाव बिगियान फोरोंगिरि दं गैया, सानखान्थि फोरोंगिरि दं गैया बिथांमोना रेकर्ड थाखाजोबो। नाथाय बिथांमोना जोङो खोन्थासेयावबो बेबायदि फोरोंगिरिखौ बिथांमोना हरा। बिजाबनि बेलायावबो जों बुंबाय थानो गोनां जायो। मालाबा समाव माने दान मोनसे गाहाम बारो, दान मोननै गाहाम बारो। नंगौ देग्लायबो आसाम सरकारा गावसोरनो सिमान लादों जे बिथांमोना मोननैसो बिजाबखौ फरायसाफोरनो मोनहैनायाव एसे लेट जादों। मानोना बिनि सायाव नायफामनाया सोलिबाय थादों। जेनोखि गाहायै जारिमिन आरो लोगोसे बुहुमखौरां बे बेलायाव। दा बेखायनो जों खावलायगोन जे बर' बिजों थायोब्लासो बर'फोरनि गेजेराव फोरोंगिरि मोननायनिबो खाबुआ थागोन। आरो फोरोंगिरि मोननाय माने मा, बियो जोंनि हारिनि मोनसे रांखान्थिनि मोनसे पार्ट। दिनै जेसेबां बर' बिजों थैदों
बिनि फोरोंगिरिफ्रा दिनै रिटायार जानाय लोगो लोगो बे पस्टआबो जोबलांबाय बेखौ आरो आसाम सरकारा मालाबाबो खालामफिना बेखौ जों दिनै नुनो मोनदों बेखायनो आं खावलायदों जे बर' बिजोंखौ जोङो लाखिनांगौनि बिबाना जोंहा बयहाबो दं साफ्रोमहाबो दङ सरकारा दायित्व दं जोंनि समाजाबो बहाय दायित्व दं आरो जुदि सोरहाबा साननाय दङबा जे बर' बिजों फरायनानै जोंनि गथ' गथायफ्रा मोजां जानो हाया होननानै सानदोंब्ला आं सानो बेयो ओंथि गैयै साननाय मानोना जों बुंनो हायो जे जोङो जेरैहाय APJ आब्दुल कालाम बायदि जोंनि मिसाइल मेन बिथाङा तामिल रावनि माने बिजोंजोंनो फरायनानै बिथाङा दिनै भारतनि सासे बिसांगिरि जानो हादों आरो बेबायदिनो बर'फोरनि गेजेरावबो गोबां दङ सोरबा साइन्टिस्टबो दङ सोरबा प्रफेसार दङ सोरबा जोंनि गेजेराव जोङो बिदिन्थि होनो हानाय गोबां दङ बेखायनो बिजोङा मोनसे हेंथा नङा होननानै आं दिनैनि बे सानाव बुंगोन नाथाय जोंहा माखासे मावनो गोनां दङ बे खामानिखौ बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो जनानै थायाखै मानोना बर' बिजों थाब्लासो बर' बिजोंनो फरायसालि थाब्लासो जोङो माहारि बादनि खोथाखौ साननो हागोन